बुआ थागोन आं एमान बादा होदोंमोन आंनि थिंफोरखौ बख'ना लाबोनानै आङो फुटपाथाव न' लुना थागोन होननानै आंखौ बाहायबो खहायखौनो माने होआसै बिसोरो एमान थाङोसो आङो जेसिबि गंनै गंथाम आंनि न'खौ बयबो आवग्रिथेना लायो आं एसेबां होख्राव बुंदोंमोन आंखौ आंनि थिंखिनिखौ बाहाय बख'ना लांनि आङो ओरैनानै आंखौ जेबो माबाखौनो होआसै आङो जे ड्रेस पाति एख' माने लाबोनो नायासै जि गांसे बना लाबोनो हादों बेखौनो गाननानै जाख्ल'नाय उदां खालामनो रांखान्थियारि आरो समाजारि मोनथायखौ रैखा खालामनो